हेल' गासै नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो फ्लिपकार्टनि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों। फ्लिपकार्टआव माने बोरै कइनखौ होनानै बोरै नोंथांमोना सेभ खालामनो हायो आं नोंथांमोननो खोन्थागोन दिनै। माने सोरबा सोरबा मिन्थियाबो जानो हागौ नोंथांमोना कइना मा बुस्थु। मोनसे कइना जाहैबाय 1 रुपिसजों समान आरो। ओमफ्राय बेजों बोरै शपिं खालामनायाव मानिखौ नोंथांनि मानिखौ बोरै सेभ खालामो बेखौ आं नोंथांमोननो दिनै डिटेल्स खोन्थागोन। ओमफ्राय जेथिया नोङो मालखौ अर्डार खालामगोन होमबाना आरो दानिया जों फ्लिपकार्टआव थांसै लोगोफोर। फ्लिपकार्टआव फैबाय। ओमफ्राय दानिया नोंथांमोननि एगजामपोल देखायनोसै आं बे केजुवेल सार्टखौनो होनोसै आरो लुडिं जागासिनो। जेनेबा आं नैयाव होनोसै। बेयो माबासो आउट अफ स्टक। बेखौ होनसै आं जेनेबा नै लोगोफोर बिनि दामा जाहैबाय 364। ओमफ्राय नैबे कइना 30 ना 334 प्लास 30 बेनि दामा मोननैजों 364। नोंथाङा डाइरेक्ट 364 होनानैबो बायनो हायो आरो गोसोबा नोंथाङा 30खौ होनानै डिसकाउन्टबो मोनगोन आरो नोंथाङा। बे 30आथ' नोंथांमोना फ्रियावनो मोनखानाय नालाय फ्रियावनो मोनखानाय। बेयाव जेनेबा आंनियाव बेखौनो होबाय बेखायनो नोंथांमोननो ओरैनो बायनाव होबाय आं। ओमफ्राय बिदि थुनांगौ आरो लोगोफोर। ओमफ्राय कन्टिनिउ होबाय आं। ओमफ्राय लोगोफोर नैबेयाव नैबे इउस सुपारकइन टु गेट 15 रुपिस अफ। नैबेयाव थुनाय लोगो लोगो नुखायो बे एप्लाइ जाबाय नै बिदि आरो लोगोफोर। आरो बेलेग मोनसेबो देखायबावनो आं लोगोफोर। बेलेग मोनसे गस्ला देखायनि आं। बेखौनो देखायनोसै आं। बे सुपारकइननिनो गैया लोगोफोर। बे सुपारकइननि अपसन गैया। बेफोर दं खोमा नायनि सुपारकइननि अपसन गैया बेबो। अपसन थानायाल' आरो लोगोफोर। अपसन थानाय नागिरगासिनो दाबो मोनाखै। नै इयाव दं। बेबो बिदिनो आंना सुपारकइनआ एसे खम जाना दं लोगोफोर। एक्सेलखौनो होबाय आं इयाव 30 होबाय। नै इयाव देखायदोंना लोगोफोरनि पे इउजिं सुपारकइन्स एभेलेबेल बेलेन्स 40 थाखा दं आंनाव। बेखौ 30 होनांगौ। नोंथांमोना जुदि डाइरेक्ट केसयैनो बेनि दामा 349 रियेल प्राइसआ सेलिं प्राइसआ 349 होनानै बायखानो ना नोंथांमोना डिसकाउन्टाव बायनो होननानै माने नोंथांनि गोसो आरो जेनेबा आं नैयाव होनोसै सुपारकइनखौ बिदि होनानै बाहायनो हायो डिसकाउन्टाव बाहायनो हायो। ओमफ्राय कन्टिनिउ होदो एड्रेसाथ' होखानाय दंखायो नालाय होमबानो जाबाय आरो अर्डार जाबाय होमबाना। पेमेन्टखौ केस ना अनलाइन पेमेन्ट मेथडखौ होना होदो नोंथाङा। ओमफ्राय माबाना अर्डार खालामना लादो होमबानो जाबायमोन। बिदि आरो आं दा बेखौ गस्लाखौ अर्डार खालामा नोंथांमोननो देखायनो थाखायसो आं बेखौ बानायदों लोगोफोर। बिदि थांनानै माने नोंथांमोना बासायनो हायो आरो फैसाखौ।
आरो आं अर्डार खालामखानाय देखायनो नोंथांमोननो माइ अर्डार्सआव नेट गैया लोगोफोर दाख्लैसो आं बेखौ लादोंमोन नै लोगोफोर बेनि प्राइसआ दाख्लै 1549 आरो एसेबाङानो खायोना दा आउट अफ स्टक जाना थाबाय जोंनि माबायाव जाया पिनक'डआव जाया दाख्लैनि लोगोफोर बेयाव दा 40 थाखा अपसनल' देखायदों खिन्थु नैयाव दाख्लै आंनाव फैसाया 458 दंमोन कइना आंना दा 40 थाखाल' दं नालाय 40 थाखाल' देखायबाय बेखौ आङो दाख्लै नै लोगोफोर 458 आं खालि 458 डिसकाउन्ट मोनबाय लोगोफोर ओमफ्राय 1100 थाइसेल'सो होनांबाय आं 1500नि मालखौ बिदि जादों आरो लोगोफोर बिदि मोनो दा बै समाव आंनाव 450 दंखायोमोन ओंखायनो आंनाव बिदि अपसन देखायबाय दा मा अपसन देखायखो लोगोफोर नै नाय आंनाव मेन कइना दा 40 थाखाल' दं ओंखायनो 40 थाखाल' देखायबाय बिदि जादों आरो लोगोफोर बिदि बासायनो हायो माने नोंथांमोनाबो ओंखायनो माल बुस्थुफोरखौ बाय होमबानो माबा मोनफिनो फैसा मोनफिनो नैबे आंनाव दा 40 थाखा कइन दंना बेयो नैबे बुस्थुखौ बिहरनायाव बे ट्राइपदखौ बिहरदोंमोन आं बेयाव 450 ल'खामोन ओमफ्राय बेखौ होनानै खालि जाजोबखाबाय ओमफ्राय बेखौ बिहरनायनि बदलाव माने आंनो बिसोरो 40 रुपिस हरफिनबाय बिदि आरो दा माबाया आंनाव 40 दं दा माबाया आंनाव 40 दं लोगोफोरनि बिदि आरो नोंथांमोननोथ' आं खोन्थाबाय दाना नोंथांमोना साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना लादो लोगोफोर आरो लाइक खालाम शेयार खालाम माबायदि मोनदों नायनानै कमेन्ट खालामदो लोगोफोर